आंबोथ' मोनखाङो दुखु जेब्ला बुङो बे रायलायनो गोसो गैया आंनाबो बोहैयो मोदै बुङो जेब्ला बे थारैनो आंजों थाया गोसोआ मोनखाङो गाज्रि मानसिफ्रा बुङो जेब्ला मानो मुबन खामा नोङो दुखु मोननानैबो जेबो मोना नामा बुंनो सानो नाथाय बुंनो हाया फरायनाय लोगोसे स्कुल बे खामोमोन बां लोगोसे थायोमोन जों लोगोसे मावोमोन सब खामोमोन बेखौ आं आरो बे आंखौ पसन बोरै दा खामगोन आं ट्रास्ट कि रायलायनो गोसो गैया बेहा मादि जाहोन बोरै दा खामगोन आं ट्रास्ट आंखौ गोसो थोनानैबो बे लायो गोदान दा गारनानै बुङो बे आंखौ थाया मानो नोङो आंजों गोसो थोला नामा आंखौ गार बेफोर खोथाया सब जालि बेबो मिन्थिखागौ सानसे नङा सानसे लाबोगोन सुख